एक्टिंग खायनानै गिजा लाजिमा हेरं दंथ' सार ताव आजम सार एक्टिंग खायदों साइजा सार बाइक फोंनारो दे एक्टिंग ले खायमागलाक सार नोंनि बाइक बुक नारंना को गया नों एक्टिंग खायाखै नोंनि बागै केस सैनाय थै रमा जानाय एक्टिंग खायदो ताम लाखना तो खायमागलाक सार खायमागलाक लाचु सार खायदे केस सैका मुंता मनि ने मुं थापा चरण केस सैका सार के सप्ता सुरि सार ओंखाय एक्टिं खाय फंदो आगन सार खाय खायदे सार इंगा एक्टिं खायजिनाय खायदे नाय खायजिनाय सार खायदे ए सार नुंगानो थान लामा कासना ना नुंगानो चिसिरिका सार आंगो पारानि बुसु गुंडा दं साइदे मान सार हा बुथान खिना न तागुनो सार हा ओ तु सर बायगडे सर पाम पुलिस ने कला रम सान न ताबो रम इस्लान सिनाने सार नु एक्टिं खायदि हिमब्ला सार आं एक्टिं खायफुनो खोथा सार ओ एक्टिं नामो